हेलौ लोगोफोर दिनैनि भिडिअआ बयखौबो बरायबाय। दिनैनि भिडिअआनो जाबाय भलिबल गेलेनाय जे गामिनिनो नै एकदम वाटार साप्लाइ गोजौनिफ्राय टप गोजौनिफ्राय बराय हरबाय बयखौबो भलिबल गेलेगोन नै वाटार साप्लाइ खाथियावनो वाटार साप्लाइआ ओंखाराखै दिनैहालागै नै मानसिफोर ओरैनो गाखोना थानायसो जाबाय। दिनैनि भिडिअआ जेबो नङा मात्र भलिबलल' गेलेनाय नुगोन स' बेनोल' आरोना दिनैनि भिडिअआ भलिबल गेलेनायखौ तुग्रासो देखायगोन दिनैनि प्लेखौ एसेबांनो गोबां सम जाबाय भिडिअ एगारनो मोनिया स' दिनै एगारनोसै जायखिजाया इउटुबनि एलगरिथम मथेथ' दा भिडिअ एगाराबा साजेसनाव थांनाय नङाना बेनिखाय एगारनोसै जाहाथे हाबाबो स' खामानि मावबाय थादो एगारनो मोनाखै बहुत दिन जाबाय नायलांबाय थाबानो जाबाय। मानसिफोर मोनफैयाखै ओरैनो टाइम पास प्रेक्टिस गेलेगासिनो दं नै नायग्राफोरा नै गेलेगोन दायो मानसिफोरनि दा आरो फैगोन नै बेवहाबो नायनाय भिडिअखौ जोंनि गामिया बेनो motor kenapa kena ros sama gra sama marah-marah akan sinter jadi hei Hiza garis sih hei kau siapa deh aku lalang sih naik kena hei kena fire ini lagau bayi mare भलिबल को जों गामिनि मालाय गामिनि गासिबो दं नै नुहुरनाय गामिनि हारसाफोरबो फैदों नै बिनिफ्राय मिक्स दं हारसा गामि खाथि नालाय हारसा गामि बर' गामि सबनिनो खाथि प्रेंक खालामनो गेलेनाय नायनाय जाबाय नायना फैखांबाय बरिं नांबाय नायना फैबाय नै लामा लामा थाबायखांसै लामायाव जनो थांसै जमनानै भलिबल गेलेखांबा फैगोन बाखिफ्रा नायलांबाय थाबानो जाबाय आरो नै लोगोफोरा ओइ सिनायखाबाय दे बारा खालामना सिनायखायो सबखौनो दखान जों गामिनि लामाया ओइ नै जागा देखायदो जों गामि हाबलांनाया ini पाका लामा मा जागा थांसै देसि ब्लक साइकेलदो woi brek नै लोगोफोरा पाबजि बेन जानानै आदां जय जय दंसै लारि लारि मोना मोना खदायनो पाबजि मोनसे मेट जायोमोन बेवहा कम्पिटिसन मा आइफन माले मा इमान दाम गोसानि मबाइला दाम खमिसो रियेलमिब्रा नै थि माइ हायाखै बेखौ इथिंनो हाखांबाय हाजोबहांबाय हाबाय थादों हाबाय हागासिनो लासै लासै पाबजि बेन जानानै ओइयाव नै गेम गेलेनाय मा गेलेनाय केमेरा टेस्ट खालामना नायगासिनो बिसोरो